खोनासं नोंसोर गासैबो सारा दिनै सफैनाया एसे लेट जागोननो ओंखायनो जोङो गावबा गावनि थाखो खथाफोरखौ एसे साखोन सिखोन खालामना लाग्रोदिनि बयबो गावबा गाव हासिबा लादो आरो नै गासिबो बेमादोंफोरखौ एसे बुस्रिजोब मोजांहाय नङाब्ला बे माननाय बेरामफ्रा थाबनो सोलोलायो आंबो बाथारनाय मोनथारलै बेफोरबायदि खामानिफोरखौ हनैलै बेनाबाथाय बाखाथारबाय होनबाय ओमफ्राय सानसेबो मावदेरखाया जोंजों गावहा जोंखौ खामानियाव लागायनानै गाव बोजोंबासो ब्लद ओंखारलाङो नोगोद सालुखा मानसियानो देलेदे आब' आं नोंजों मावफागोन दे नायदो लोगोफोर जोंनि फरायसालिखौ साखोन सिखोन लाखिनाया जोंनि खामानि आरो बेयो मोनसे गिदिर सोलोंथाइ बुजिबाय आरो खोनासं दानिफ्रायनो जोङो जुदि खामानि मावनायनि हुदा खालामाब्ला जों उनाव अलसिया जानानै बिदिनो थालांगोन आं हले मावखायो न'आवबो आङो आइखौ खामानियाव हेफाजाब खालामो सिथ्ला सिबनाय थोरसि लथा सुनाय बेफोरबायदि खामानियाव आं आइखौ मदद होखायो सानफ्रामबो मोजां दा बिदियासो बिमा बिफाजों अनजायोथ' आरो जाय मानसिया बिमा बिफाजों अनजायो बियो बयजोंबो अनजायो आरो जिउआव देरहासार जायो देरहाबाय जों दिनै देरहाथारबाय जा बादैसो ना बोथिया थुरि बामि रथ' मोनबाय दिनै बाजारावथ' दोस्लाबहाय नङा फाटा फाटि बोख्लाबजोबगोन बे कास्टमारफ्रा दिनै बुसुला एसे गाबसो होलांदोब्रा लामा एसे नांबायबाय खोमा लामा नों थिगखौनो बुंदोंलै लावथाय थिगखौनो बुंदों ना नांगौ ना बोथिया थुरि बामि रथ' नांगौ नामा मात्र नायजो बाजि नांगौलै रायजोफोर लांफै ताजा गोथां ना जानो हागोनलै गोथाव खि बुरजासो जानो हागोन रायजोफोर लांफै होदसा लावथाय खि बुरजासो होनबालाय सोर लांफैनोब्रा नोंनि नाखौलाय गाज्रिसो मोनलाबायो माथो कास्टमारफ्रानो ओहो जेबो नङालै दे ओइ मुसुनलाबाय नुदोंना जों बोरैबाफोर जुदि दिनै स्कुलाव थांनाय मोनब्ला मा जागौमोन नोगोद लस जाथारनोसैमोनलै दिनै नङाबो जायोलै साला नाखौ फाननानै जा रां मोनो बै दैले बाजाराव थांनानै सिलाय गंसे बायखागोन आं दाख्लै साला दुर्गा फुजायाव थांनानै सिलाय बायनो मोनैनि जा दुखु नांखांदों बे बाराव हले रैखा गैया बायथारगोन नांगौबा जायानोलै आं थोद आंनोबा हले नाङालै सिलाय आंनो जानायासो मिथिगौ फैसा मोनबा हले नोगोद जुलाफि बायगोन आरो खि बुरजासो जागोन आं साला आरोबाव बे सानै असभ्यखौसो लोगो मोनफैबावबायलै आं ओरैनोबा अमा बेदरखौ मोनबोखायाखैसै आं बेरे फुंजायावनोबोलै सालाफोरा जाथ्रा नस्थ' खालामगारदों ओइ सार माथो खुगासिङावलाय मा मोन्थोर रायखोमागासिनो दंलै सार मास लागिरेखि सार मास डाঙर तरा बामि पटिया मास আছে सार पार किलो 250 रुपिस सार दिन नेखि सार ताजा माल आइया मा हारसानि इंराजिनि बुंलाबायो बोरै सोलोंबोखो बिसोरो फरायनायावथ' जेबो गैखाथारा बिसोरहा ओइ मुसुमला सारा हारसा बुजियालै बर'नि बुं इंलिसबो बांद्राय बुजियानदां मानसिया आन्दाजाव माथो इंलिसावबोलाय ABCDल' फोरोंबाय स्कुलावलाय औ सार गोथां थुरि बामि बाला बोथिया सेरफायाव 300 रांल' सार माने जों बे साननैसो लकडाउनाव ना फानैनो हारसा सोलोंबायना सालाया दानाबा हारसायासो ज्राव फैयो आरो आंना आइडियाथ' बांद्राय गाज्रि नङा अमा बेदरबो मोनबोखायाखै जेराव बै बाला बोथियाजोंनो बियाय थगायनांसिगोनलै आं दे होमबालाय हरदो फवासे 80 थाखानि सार 90 रां नङालै सार फवासेयाव 75 रांल'सो मानो बारा लानो जोंलाय सार थाब नाङोलै थगायबा साराबो सानखान्थियाव बांद्राय मोजां नङादांलै ना सार थोद जाम्बा जेरावबो जावख्लायनायल' दान्दा मारियो अबसे आंनियाबो गोरोन्थिया जाखादों हिसाबाव दे नोंसोरखौ अननानै होबायब्रा आं एसे बुरजा लादो अननाय माने सारा सानसेयाव फुल जानायखायसो एसे अनाखैथ' ओइ साला असभ्य मोनफ्रोमबो फुल हमनो नागिरो आं मास्टारा नोंसोर मास्टारलै साला सनमान गैया असभ्यफोर मोनफ्रोमबो फुलनिल' आसि दिन्थिनो नागिरो
हामनाय नंलालै लावथाय हामनाय नंला सारा प्रेसारासो दावखोबाय थुदोलै ब्लडदो बै बाजारावनो फानहैनोसै थुदो जाला हे दहरम थांगार मारबाय साला असयफोरा मा मोखां लानानै न'आव हाबनांगौ जाखोलै बयजों नोगोद रायजानासो जानोसैलै दिनै